जोंनि बयनिख्रुइबो देरसिन लोरबांथियानो जाबाय जोङो गावखौनो जेननाय लानाय। नाथाय देरहासार जानायनि बयनिख्रुइबो देरसिन मोन्थोरानो जाबाय जोङो आरो खनसे नाजाथाबबावनाय। नंगौ लोगोफोर, बे बाथ्राखौ बुंदोंमोन मोब्लिब बाल्बनि दिहुनगिरि थमास आल्भा एडिसन बिथाङा, जाय मानसिया गावनि लाइफआव 1000निबो एबभ जेननायनि उनावहाय दिनै गासैबो बुहुमनि मानसिखौनो मोनसे सोरांनि लामायाव लाबोनो हादोंमोन। उन्दै समाव थमास आल्भा एडिसनखौ सासे जाम्बा आरो बख्रा मानसि होननानैसो मिथियोमोन। मानोना बियो उन्दै समाव गोबांथार गोदाव सोराव खामानि मावनायनि थाखाय बियो मिथिजायोमोन। सानसेखालि थमास आल्भा एडिसना मासे दाउखौ एम्फौफोर जाबाय थानाय बियो नुबाय आरो बियो सानबाय जानांगौ बिरनो थाखाय एम्फौ जाथारनांगौ। बिनि उनाव बियो माखासे एम्फौफोरखौ बियो बुथुमनायसै आरो बियो बे एम्फौफोरखौ सिफ्लेनानै गंसे गिलासाव दैजों लोगोसे मिलायनानै दोनबाय आरो बियो बे दैखौ गावनि लोगोनो लोंहोबाय। मानोना बियो नायनो नागिरदोंमोन जे गावनि लोगोआ बे एम्फौनि दैखौ लोंनायनि थाखाय बिरनो हागोन ना हाया। नाथाय बे दैखौ लोंनायनि जाहोनाव बिनि लोगोआ बेमार जानायसै, जायनि थाखाय बे बाथ्रानि थाखाय बियो गोबांथार रायजानोबो गोनां जादोंमोन। स्कुलनि समावबो बियो सासे जाम्बा आरो बख्राख्रामोन। बियो मालाबाबो टिचारनि खोथाफोरखौ ध्यान होआमोन। बियो गावनि फारसेल' एबा गावल' सानहाबनानै थाबाय थायोमोन, जायनि थाखाय बिनि टिचारा बेखौ स्कुलनिफ्राय होखारहरदोंमोन। बिनि उनाव बिनि बिमायानो बेखौ न'आव फोरोंनो स्टार्ट खालामजेनबाय। थमास आल्भा एडिसना बहुद खम समय बियो उन्दुयोमोन। 15 इयार्स अल्डआव बियो गावनि न'आवनो रिसार्चार बानायनायसै आरो बियो बिनिफ्रायनो गावनि रिसार्च खालामनायखौ बियो जागायजेननायसै। बेखौ सासे जाम्बा, बख्रा आरो फाग्ला होननानै सानोमोन। नाथाय बियो मालायनि साननायाव जेबो ध्यान होआलाबानो गावनि साननायाव बियो नाजाथाबबाय। बेबायदिनो नायनायावनो बियो गोबांबार जेननायनि उनाव दिनै बुहुमखौनो स्रां बियो बानायजोबनो हादोंमोन आरो बे बुहुमखौ सोरांजों साग्लोबहोजोब्बाय। जायनि थाखाय दिनै जोंनि खामानि मावनो थाखाय समाया जोंनो आरो बारायबावबाय। जोंनो फरायनो लागै, जोंनि खामानि मावनो एबा जोंनि गेलेनो जों टाइम आरो मोनबावबाय। थमास आल्भा एडिसना बाल्ब बानायनायनि अनगायैबो टेलिग्राफ, माइक्र'फन बायदि बुस्थुफोरखौ बियो बानायदोंमोन। बिनि बानायनाय टटेल अनजिमाया जाबाय 1040निबो बियो बांसिन बुस्थुफोरखौ बानायदोंमोन, जायनि थाखाय गुबै बुहुमनि मानसिफ्रानो बेखौ एग्जाम्पोल लायो आरो सासे जेनियास मानसि होननानै मिथियो। थमास आल्भा एडिसना गाव गिदिर देरहासार आरो साक्सेस जानायनि उनावबो बियो गावखौ मालाबाबो गामोन खालामामोन। बियो गावखौ जेब्लायबो साधारन मानसिफोरजोंनो बियो मिलायनानै थायोमोन। जायनि थाखाय 1921 मायथाइयाव जेब्ला बियो बे बुहुमखौ नागारलाङो, गुबै आमेरिकानि मानसिफ्रानो गावसिनि लाइटफोरखौ अफ खालामजोबनानै खोमसि खालामनानै बेखौ मान आरो सनमान होदोंमोन। लोगोफोर, थमास आल्भा एडिसनाव जेब्ला इन्टारभिउ लायो बेखौ सोंदोंमोन जे नोंथांनि देरहासार जानायनि मेन खारना मा? अब्ला थमास आल्भा एडिसना बुंदोंमोन, आंनि देरहासार जानायनि मेन खारनानो जाबाय आंनि बिमा। मानोथो आं बायदि सासे जाम्बा बख्रा मानसिखौ दिनै इसिबां गेदेर साक्सेस आरो सासे साइन्टिस्ट खालामबाय, बे गासैनिबो खारनानो जाबाय आंनि बिमा एबा आंनि आइ। नंगौ लोगोफोर, आरो आं दिनै बारा गोलाव बुंनो थाङासै। नोंथांमोना जुदि बेफोरबायदि मोजां मटिभेशनेल भिडिअ खोनासंबाय थानो लुबैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो, लोगोसे लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो आरो शेयार खालामनो दाबाव। आङो दिनै एसेखौनो बुंनानै दोनथ'बाय।